दिनै 22 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ पजिटिभ मिडिया डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 22 जुनाव फालिजानाय पजिटिभ मिडिया डेआ मोनसे जर'खा सांग्रांथि जिरायनाय सान, जायनि थांखिया फोसाव बिजोङाव दाजाबथाव, थुलुंगा होग्रा आरो जौगाहोग्रा खौरांफोरखौ फोसावनाय। बे सानखौ मोजां खौरां फोसावनाय, सुबुंफोरखौ थुलुंगा होनाय आरो हारिफोरखौ ज' खालामनायाव फोसाव बिजोंनि गोहोखौ फालिनो थाखाय बानायनाय जादोंमोन। मुलुगाव जेराव गाज्रि खौरांफोरा हेडलाइन्सआव गोहोम खोख्लैनो हागौ, पजिटिभ मिडिया डेआ जोंखौ मोजांनि सायाव गोसो होनो आरो जौगाहोग्रा सल'फोर आरो खौरांफोरखौ फोसावनो थाखाय थुलुंगा होयो। गोजोनथाव खौरां! नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां! एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, निउर' सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रेन्टारलजिस्ट, निउर' साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थ'पेडिक्स, रेसिडेन्सियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।